फोर नोंथांमोना जुदि मोनसे जोबोद मोजां जायगा नायनो लुबैदोंबा नायनानै लादो। दा जोङो दङ तेजपुराव दङ, तेजपुर गणेश घाट पार्कआव दङ। दा नोंथांमोना जुदि बे पार्कखौ नायनो गोसो जादोंब्ला नायनानै लादो। सोरबाफोर जुदि माब्लाबाफोर फैनो गोसो दंब्ला नोंथांमोना नायफैनो हागोन। आरो जायफ्रा नुखांबाय आरो नायबावनो गोसो दंब्ला नायनानै लाबावदो। बेयाव गाखोनो हागोन देखाय। आरो नैयाव गाखोनो हागोन। नैयाव बे जाहैबाय नाव आरोना, बेयाव गाखोफैनो हागोन, जोबोद मोजां। जों गाखोगोन आरोना बेयाव। जोङो दिनै गाखोथ'ला, गाबोनसो गाखोनोसै। नोंथांमोनहा आरोबाव गाबोन नुबावगोन आरोना। दिनै ओरैनो नोंथांमोननो ट्रेलार होनानै होबाय आरो गाबोन नोंथांमोना मोजां मोजां जायगा नुनो मोनगोन। थारमाने जोङो सफैदोंल'सो नायलाय, दा जोङो गाबोन मोजां मोजां जायगायाव बेरायगोन आरोना। दा नोंथांमोना नायनानै लादो जायगाफोरखौ। नोंथांमोना माब्लाबा फैबा बेरायफैबानो जाबाय। जोबोद मोजां मोजां जायगा दं तेजपुरावबो, जायगाया बेरायथाव बेरायथावनो। दा जोङो गाबोन मोजां मोजां जायगा मोनथाम जायगायाव जोङो बेरायगोन आरोना। जोबोद समायना समायना जायगायाव जों बेरायगोन। नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टिं दङब्ला नोंथांमोना रेडि जानानै थाबायबानो जाबाय। गाबोन जोङो बेरायगोन, बेरायनायखौ नोंथांमोननो खिन्थागोन। दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायबानो जाबाय गाबोन। आरो नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला चेनेलखौ, जाहाथे नोंथांमोननियाव आं जेब्ला भिडिअ गोदान गोदान लाबोयो अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बेनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। नै दैयाबो जोबोद गुवारखा। जोङो नैबे नावजों गाबोनो बे दैयाव जोङो बेरायगोन आरोना। दा नायनानै लादो, दिनैनिया बेखिनियानो। दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ। गोजोन्थों लोगोफोर।